खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै जों खुसिया ओंख्रि संगोन माने सोरबा जानो गोसो दंबा जाफैनो हागोन जोंनाव। कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय। जाय आरो चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाय। दायो माने मा होनोब्ला गोबावजों खुसियाखौ खेनसे नङा खेनसे जाथारनांगौ बयबो नङा गासिबो जानांगौ मिथिबाय। थैफ्रा मोजां जायो दै जानायफ्रा माने मा होनो दै जानाया थैया मा बुंगोन मा होनो थै बारायो आरो माने खुसिया जाब्ला। नोंथांमोना खुसियाखौ जाना हो। जोंहा दिनै खुसिया आदा किल लांदों बारा नङा जोंहा न'खराव साथामल' दं आं आरो आइ आफाया। दायो माने खुसिया लाबोदों जोंहा खुसिया ओंख्रि जागोन। खुसियाखौ बयबो जा आरो सोरबा जानो गोसोबा कमेन्ट बक्सआव लिरनानै हर। सम लानानै आं माने नोंथांमोनखौ खुसिया बायबा एवनाय जागोन। भिडिअखौ मोजां मोनोबा खेनसे लाइक मारना होदो आरो चेनेलाव गोनांबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदावदो। आरो आंनि चेनेलाव जिबां मानसि दङ बहुद खमायलांबाय मानो होनब्ला भिउआनो फैथला 205 जन मानसि दङ आंनाव भिउआ माबाया साबस्क्राइबारा नाथाय 100 जनानो फैला। नै खुसिया नै आदा केजि खुसिया बाब्रा सोदों नै खुसिया नै मा जागोन होनदों आलुजों मा संनो दे जिबौ बायदि मोनथारना एकदम नै आय' खुसिया जानांगौ दै लोगोफोर नै थै जायो खुसिया जाबा।